थोंनैखौबो गाफायदों सार। थोंसेया थुख्रानै जदों, थोंसेया थुख्रासे जदों। दा थोंसेखौ जेने थेने अपारेसन खालायनो हाबाय सार। रायजो राजाफोरनाव आइ आफाफोरनाव गरसे गरनै अनसुंथाइफोर हरनो हागोन खोमा होननानै आरो बे जोंनि प्रमद सारमोननाव फेरेंगा सारमोननावबो आं खावलायहरो सारमोना जाहाथे आंनि बेमारखौ सोखानो हाथों, आंखौ थाबायहोनो हाफिनथों आरो उननि बारावबो आंखौ सारमोना थांना थानायनि राहाखौ होफिनगोन खोमा होननानै आं खावलायो। मैदेरजों आथिं थोंनैबो गाफायजानाय रतन नार्जारिया बिटिआर सरखार आरो रायजो राजाफोरनि अनसुंथाइ हास्थायदों। दुखुथिया रतन नार्जारिनि दुखुथिया जिउ जारिमिन। कक्राझार जिल्लानि उल्थापानि सरलपारा गामिनि थागिबि रुंसारि समल नार्जारिनि फिसाज्ला रतन नार्जारिया बोसोरसे सिगाङाव हरनि समाव न' साखाथियाव आबाद जानो फैनाय मैदेरजों आथिं थोंनैखौबो गाफाय जादोंमोन। बेनि उननिफ्रायनो दिनैसिम बिसिनानिफ्राय सिखारनो हाया रतन नार्जारिया। गावनि आथिंखौ फाहामनो थाखाय गोबां रां खरसा खालामसेयावबो मोजां जायैयाव दायो रांनि जोबोद आंखालाव गोग्लैनानै दङ। हाग्रा बिफाननि जेबो खौरां लायैयाव आरो सरखारनि जेबो अनसुंथाइ मोनैयाव दुखु जारलाजों सैनांनो गोनां जानानै दङ। बेनिखायनो दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों बर' रायजो राजाफोरनि आरो खुंथाइ गोहोआव थानाय सरखारनि अनसुंथाइ मोननो हास्थायदों रतन नार्जारिया। सोरबाफोर बे दुखुथिया सुबुंखौ मदद होनो गोसो जादोंब्ला जानबुं नम्बर 9678886400 आव जगाजग खालामनानै एकाउन्ट नं 437126070008 IFSC SBIN 0007996 नम्बराव रांखौ हरनो हागोन। रतन नार्जारि गामिया आङो उल्थापानि माबा खनसायगुरि गामियाव थादोंमोन। मा जादों जाथे? दा आंखौ मा खालायनो, आङो सबाय जानो फैनायाव मैदेरा होनायाव रायजो राजाफ्रा साब्रै साबा ज' जानानै जोङो होदोंमोन। होनानै दा जों फैफिननायावनो बावनो जोंखौ होसोबोनानै आंखौ आथिङाव जोफायना गालांबाय। दा जोफायना गालांबाय नालाय आंथ' उफाय गैया। रायजो राजाफ्रा ओमफ्राय मैदेरखौ थांनाय नुनानै आंखौ बामखांना लाबोबाय। बामखांना लाबोनानै बे खुनुरुखुम माबासिम जोङो न'सिम दोनफैनानै आंखौ दोनफैनानै बिजि बायदिसिना गामिनि गावलिया बिजि डाक्टार थुग्रा आरो बे थुनानै आंखौ माबाबाय, एसे मोजाङाव दोनथ'बाय, माने बिस दानगारनायनि। बेसे गोबाव जाखो नोंनि आथिं बायनाया? बोसोरसे जाबाय सार, बोसोरसे जाबाय बारबाय। डाक्टार नायजादोंना नायजायाखै? डाक्टारा हनै दा खुनुरुखुम आङो दाख्लि जेने थेने ओरै गलपारा ना मा बहाय थांनानै जेने थेने अपारेसन खालायनो हाबाय। दा बे अपारेसन खालायनो हानायाव दा थोंसेया दङ, थोंसेखौ खालायनो हायाखै। बेनिखायनो आङो दा रायजो राजाफोरनाव आरो जोंनि मानगोनां प्रमद सारमोननावबो फेरेंगा सारमोननावबो एसे अनसुंथाइफोर हरगोन खोमा होननानै, आंनि बेमारखौ हामगोन खोमा होननानै आङो एसे खावलायहरो सारमोननाव। सारमोना जाहाथे आंखौ अनहरो, नाहरो आरो बिसिनि अनगा आंहा सोर दंबावो। जोंनि गासिबो बिसि फिसा गासिबो आंखौ गारना खारबाय जाथायखौ नुनानैनो। आरो बे जाथायखौ नुनानै गारना खारनानै आङो दा रावजोंबो गैला, हा हु गासिबो थांजोब्बाय बेमार नायनायावनो। दा बिनिखायनो रायजो राजाफोरनाव आइ आफाफोरनाव गरसे गरनै अनसुंथाइफोर हरनो हागोन खोमा होननानै आरो बे जोंनि प्रमद सारमोननाव फेरेंगा सारमोननावबो आं खावलायहरो सारमोना जाहाथे आंनि बेमारखौ सोखानो हाथों, आंखौ थाबायहोनो हाफिनथों आरो उननि बारावबो आंखौ सारमोना थांना थानायनि राहाखौ होफिनगोन खोमा होननानै आं खावलायो सारमोननाव। थोंनैखौबो गाफायदों सार। थोंसेया थुख्रानै जदों, थोंसेया थुख्रासे जदों। दा थोंसेखौ जेने थेने अपारेसन खालायनो हाबाय सार। फरेस्टनि मानसिया खबर लाना लायाखैमोन नोंखौ? फरेस्टनि मानसिया गैया, आंखौ जेबो खबरखौनो लादिया, खबरखौनो लानो हायाखिसै। जोंनाव गौतम बसुमतारी होननाय दङ सासे, बिस्रा गरिब मानसि होमब्लाबो आंखौ दिनैसिम एसे मदद खालायबाय बियो, नायबाय। गैया सार, सरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै आं। न'आव सोर सोर दंमोन नोंनाव? न'आव बिसि फिसा दंमोन,
साथाम साब्रै जोंना साब्रैल'खा फरियाला जोङो फरियाल दंमोन। दा बिसोरबो आंखौ हनै बे जाथायखौ नुनानैनो जेबो खबर लाला फिसिनानै जाहोनो हानाय नंला, मावना जाहोनो हानाय नंला होननानै गारना खारलांबाय। मुरखं सेलेकनि जुनाय सनापुरनि हिन्जावा गबिन बसुमतारिनि फिसाजोमोन। दा बियो थांबाय, मा खालायनो खबरबो लाहरा दबरबो लाहरा, फैफिननोबो होनला, माथो खालायनो। फिसाफोरखौबो आं हास्थायो जाहाथे जोंनि एबसुनि मानसिफ्रा बे फिसाफोरखौ आंनिसिम जाहाथे दैथायना हरफिननो हायो खोमा। एबसुनि आफादफोरखौबो आङो एसे खावलायहरो रायजो राजाफोरखौ। सासेया हिन्जावसाया रमिला होननाया बियो 15-16 जाबाय, आरो फिसालाया जायख्लं होननाया बियो 12-13 हाबबाय। फिसाला फिसाजो सोरजों जाफानानै दं? आङो दा बेवहाय बिदायाबो गैया, हनै न'खरा बे बिदानि न'आवनो दंफैयो दा सराइबिलाव। दा सराइबिलाव आङो थाफैना दङ। बिब' हनै रान्दि बेंगि बेंथि मानसि, बेबो खुनुरुखुम आंनि खि हासुदैखौ बिसो गारो। आंनि बिब'आसो, बेहाबो खोमा खोनाया, बेंगि मानसि। मालाबा समाव राग जोङो, मालाबा समाव बोराबो, मा खालायनो। दा जोबनायाव रायजो राजा आरो सरकारखौ मा खावलायबावगोन? आं जोबनायाव बेखौनो खावलायोदि सरकारा जाहाथे आंखौ अननानै नाहरो, अनसुंथाइ गरसे गरनै जा हरो, आं बेखौनो धन्यबाद होननानै सानो। बेनिखायनो आङो खुलुमो। गोजोनथोंसै सारमोनहा।